इन्डास्ट्रि गैया बेयाव खामानि मोनाखै बिदि नङाब्रा सार बिदि नङा नंगौबो फुल स्विं सोलिगासिनो दं खिन्थु मुसाया बुंदों माने दायो इक'नमिक ब्लकेटखौ जों सारा बन्द खालामनो थियारि नङा बेनि थाखाय बियो थारैनो उच्चेद होनबा गोरोन्थि जागोन मानोना बैयाव फरेस्टजों लोगोसेयैनो माखासे बिजिर हा दङ आरो जायखौ जिथु मोनसे ओनसोला जौगानांगौ जायोब्ला इन्डास्ट्रिजोंनो नांगौ दिनै नैबे माने मा होनो हरिसिङानिफ्राय लानानै उदालगुरिनिफ्राय लानानै जोंहा बै हादान ओनसोलनि गोबां जोंनि लाइमोनफोरा नोङो बेंगालराव थांदों बहाबा गुजरातआव थांदों भिडिअखौ फुल नायलांजोबब्ला बुजिगोन जोंहा बर'नि डायनामिक लिडार सासेबाव एमपिआ बिजिरनानै होदों टार्मिनेल पावार प्रजेक्ट जायखौ गोबां बर'फ्रा नाङा जोंनि मिथिंगाया सेस जागोन डेस्ट्रय जागोन होनदों बिनि सायाव मा खेंफोर होदों बिथां सारा फुल भिडिअ नायनानै ला आरो बे जामारसिगोन नामा ओरैबायदि खम मुजुरिजों बिथांमोना खामानि मावनांगौ जायो बिथांमोननि खामानि मावनाय समा सोरनाबा 12 घन्टा 14 घन्टा 16 घन्टासिम बिसोर खामानि मावनांगौ खिन्थु दैलि बे मुजुरिजों हिसाब खालामोबा 50 रां 100 रांनि गेजेरावनो जायो दा होमबा जोंनाव इन्डास्ट्रि गैया बेयाव खामानि मोनाखै जायनि थाखायनो बायजोआव थांनांगौ जादों दा नैबे ओनसोलाव जुदि रांखान्थिखौ जौगाहोनांगौ जायोबा जोंनो जुदि आनएमप्लयड प्रब्लेमखौ जुदि सल्भ खालामनांगौ जायोबा बेकार जेंनाखौ सुस्रांनांगौ जायोबा इन्डास्ट्रि जोंनो नांगोन आरो इन्डास्ट्रि गायसननांगौनि थाखायनो बे खामानिखौ दा बेयाव जों नुदों जे माखासेफ्रा गोरोन्थि बुजिदों फारसेजों नोङो बेकार जेंनाखौ सुस्रांनांगौ होनदों बेकार जेंनाखौ नों माजों सुस्रांगोन गोबां राहा लामा दं खायसेया आबाद मावगोन खायसेया साख्रि मावगोन साख्रिखौथ' गासिबो मोनजोबनो हाया जेनेबा सरकारि साख्रिखौ नङा होमबा दा नोङो सोरबाया बेबायदिनो बहाबा प्राइभेट कम्पानिनि सिङावबो खामानि मावगोन आरो दिनै बियो पावार सेक्टर जोंहा मा जाबाय दिनै नोङो अनलाइन जाबाय नङा होमबा अनलाइन जानानै नोङो फोरोंगिरिनिफ्राय लानानै गासैबो नोङो मबाइलावनो खामानि जाजोबो खिन्थु नोंहा पावार सेक्टरा जोंहा मोजां नङिखाय बहाबा नोङो माने कारेन्टफ्रा मोजां थाया मबाइल नोङो बाहायनो सोरबाया हाया जाबाय गोबां प्रब्लेम दङ जोंहा नेटवर्कनिबो प्रब्लेम थाबाय इलेक्ट्रिसिटिनिबो प्रब्लेम थाबाय आरो बे ओनसोलाव आं थांबाय थायो सानसेयाव खमसे खम 3 घन्टा 4 घन्टा नों पावार काट जायो दिनैनि थारिखआवबो बिदि जुदि जायोब्ला मा जागोन फालाय फारसेजों जोंहा पावारा नों आसामावनो गुथै आसामावनो थोजासे नङा दा बे पावार जोंहा सेक्टर फैनो नागिरदों आरो बेजों जोङो गैयाब्लाबो गोबां माखासे डाइरेक्ट इनडाइरेक्ट बेयाव माने माखासे खामानिफोर ओंखारगोन जायजों जों लाब जागोन रायजोफोर भिडिअखौ फुल नायलांजोबब्ला बुजिगोन जोंहा बर'नि डायनामिक लिडार सासेबाव एमपिआ बिजिरनानै होदों टार्मिनेल पावार प्रजेक्ट जायखौ गोबां बर'फ्रा नाङा जोंनि मिथिंगाया सेस जागोन डेस्ट्रय जागोन होनदों बिनि सायाव मा खेंफोर होदों बिथां सारा फुल भिडिअ नायनानै ला आरो बे जामारसिगोन नामा